जों दिनै फैनाय रबिबार 15 आगस्टनि उपलक्षेआव आदिम साल पालायनो हानाय जोंनि क्लाब बाजार कमिटि ते पन्चायत जोंनि हामबाय क्लाब ते जोंनि पदुल बाजार कमिटि ताई जोंनि भिरुदनगर पन्चायत अब जों तीनटा जों जागावनि तीनटा कबै स्टेप ना हालायै जों मानसुक लायखा जों 15 आगस्ट दिनाव साफ सुथरा खालामो तुनै जों प्रेक्टिस खालायनाय हिनै जों दिनै बाजार ते पन्चायत ते क्लाब बुसकांगक जों परिष्कार खालायनाय हिनै मानसुक लाय जोंनि नखर लायखा जतन संगठन नर क्लाबनि बर बतंगो हामबाय क्लाबनि बर बतंगो बाजार कमिटिनि बर बतंगो ते पन्चायतनि बर बतंगो चेयरमैन मेम्बर बर बतंगयो जों जतन पालखै मिलाय तिनि इकर दाबो बाजार साफ खालाय दङ ते बुसकांगो क्लाब बुसकांगो ते जोंनि क्लाब हामबाय क्लाब दङ थानायजों थांनायखौनो जों परिष्कार खालायनानै 15 आगस्टनि सालनि पालायना हिनै आं मुं शान्तनु देबबर्मा आं पदुल बाजार कमिटिनि प्रेसिडेन्ट